ओरैनोसो होनफ्लादों दा नोंखौसो होनबाय आया अ क्रि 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 अ हेलो गाइसमोन गासैखौबो खुलुमबाय नमस्कार गासैखौबो नै ओरैजाय सासे जों दा देलाय मालाय मोनसे जायगायाव थांगासिनो नोंथांमोननोबो देखायगोन जोंनि जायगायाव थांनांगौआ मा जों माने रिल्स बानायनो लुबैदों ओमफ्राय नै दख'नाया खै बोसोर जागोन पुरा 10 बोसोरसो जागोन खोमा ना जों उन्दैनिनो आगोयो बे उन्दैनिनो दख'नाया बेनाबो पुराना बेना बारा पुराना नङा ओमफ्राय दा जोङो थांबाय दं नोंथांमोना सोर सासेखौ साबसिन नुदो खोन्थाहरनो हागोन आंखौथ' मोजां नुखायाखै खोमा होमबाबो सोंफ्लाबाय आं दा जों थांगासिनो नै जोंनि लामायाव जों माने ओंखारबोबाय आरो नै बियो मा होनदों आंखौ बेनालायनो फिगारा मोजांखा ओइ बिखौ सारना बायरेल खालामगोन ओमफ्राय आंनालायनो जिम थांनानैसो जाबा जागोनलायनो मा होनबावनो आङो इमान कनफिडेन्स अबेनिफ्राय फैयो माने अ माय गड ओमफ्राय ओरैनो होनदों बिसोरो दा जोङो हाइवे जोंनाथ' माने लामाखौ बुंनोनो नांला मोनब्रै लामा मोनब्रै नै रासिं खालामथारबाय ब्लगनि केमेरा ओंखारनाय लोगो लोगो ग्लाब ग्लाब मिनिनाया सिरिथाय इसोर माने थान्दा थाफ्लायो आरो नङाबा जि ग्लाब ग्लाब मिनियो मानसि बुं आक' मानसि बुं आं प्लास्टिक लादों बेयाव जाबाय एसे बुस्थु दं आरोना दाहाय देखायगोन नोंथांमोननो नोंसोर मासि सिरि बोथोरानो बिदि ना सिरि खालामदों बे आंनि मादै बे आंनि आइ बे आंनि मादैयाबो सिख्ला आइयाबो सिख्ला आंसो 50 बोसोरनि बुरि बायदि जाबाय फिसाजोआसो जन्म जाग्रोदो ना फिसाजोआसो जन्म जाग्रोदो जोंना ओंखायनो 50 बोसोरनि साफरि मोनबाय जोङो जोंनि साफरिया नै ना सिटार' दे गाइसमोन जों मेथाइ लाबाय माबा माबि सिङावबो दं दाहाय जानोसै जोङो मोसाखांनानै बारलावखांनानै रिल्स बानायनो थांनो नागिरदों जों लोगोफोर जों साफरि मोनबाय आया हाथाय सिंनिफ्राय थांगोन जों या लेथ्रा गाबाय दाउ गोरलै नै जों दा बेथिं गेजेर हाबलांसै आरो गेजेरा नाङाहाय गेदेरथाराबो माबायो सोरबा बुलायगोननो खोथागासिनो बिसोरो मेंलायबायलै रायजोफोर माथो बुंबावनो मेंबायानो थायो जि बार खोलो बार बारदों ना साहायाव मेंबाय नै बेयाव मोनफैलायबाय सेम लकेसन रायजोफोर उपाय नाय बेखौनो नायबाय दा नोंथांमोना दिनै इदि जाना दं गाबोन इदि जाना दं होननायखौनो देखायबाय थागोन आं रायजोफोर बिराद मेंबाय ओमफ्राय जोङो नैखौ जाफैग्रोबाय नै दाउफोरा दाउ मासे बायबानो मासे फानबानो 500 मोनखायो माहाजोनथार कटोरि जादों जोंनि कटोरि दाउ अमा बोरमा हांसो गासिबो दं मा नांगौ रिल्स बानायनो फैनायाव दसे जिरायबाय जों दसे रेस्ट लादो ओमफ्राय रिल्स बानायनोसै आरोना न'आबो जि मोजांखा गुसु बार मोनदों जों ओमफ्राय आं माइ गायनो फैगोन रायजोफोर माबायाव मा होनो दैलाङाव ना बेयाव जुलाइआवसो गायो जुननिफ्राय गायो मोजां बेयाव फार्स्टआव दै जानाय नङा जुलाइआवनो गायखानांगोन ना नोंसा ओरैहाय जुनाव माबा बेयावसो गायनो हागोन बेयाव नोंसानाव जुलाइआवसो जाहैखागोन जानो आं बारा बेफोरनि मेथाइखौ सक गैया ओमफ्राय नै आब'आ बिराद जायो नालाय बे जाबासो आं माने
सिनायो माने दाद मेथाइ थायो होननानै अबेसे इयाव नोंसा इ खाथि नालाय मटरजोंबो दै होनो हागोन आरो ना इफोराव खाथियाव मम' ओमफ्राय चावमिनखौ गोथाव मोनो बाहायजों थाइसे मेथाइ बारा जाया आं फागुन नों दाउ जानो लुगैजायो दाउआनो दाउनो बा दाउआनो दाउ आंथ' इयाव थायालासिनो इयावसो थाफैगोमोन बेबायदिबा दाउ जाबाय थागौमोन नै हदाय बिमा बिफानि मासे दाउ दाबिनानै जाबाय थागोन नै दाउ रायख'आ इसान न' नालाय बे माने लुबैगासिनो दाउखौ इसानि दाउ बुरजा नुनानै आं माने मोखांजों मानसिजों एसे बेलेग जाबाय कालारा नोंथांमोन आंखौ कमेन्ट नाङा माने बुथार जाबाय बे मालाय माबा फामुआव फैनानै फामुनि बारहावा मोननानै मोखाङा गुफुर जाबाय मोखाङाल' र' फामुनि बारा सुट जायाखै नों फामुनि बारा सुट नोङो फामुआवनो थाफैदो आं फामुआवनो थाफैनोसै मानो बिदि जादों आं खोन्थानोसै नोंथांमोननो माने आं फाउन्डेसन फुनदो दिनै फाउन्डेसनखौ आं इयाव फुनदियाना ओमफ्राय मोखाङाव फुननानै ओमफ्राय दा केमेरायाव बिदि नुगासिनो मोखाङा गुफुर गोदना आखाइ मोदोम गोसोम गोजा उपाय नाय फुनफ्लांबाय जिथिया दिनै सानसे बिदिनो थानोसै आं मबाइलाव गुफुर नुना नोंथांमोना आंखौ ओइ गोदना गोसोम मोखां गुफुर बिदिनो कमेन्ट होनाङा आं गोसोमखा गासिबो गोसोमखा होनलायदों आं बैयाव थांसै नों क्रि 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 नै जों थाबायलांबाय दं फोथार गेजेर गेजेर ओमफ्राय खामफ्लायबो लालायदों माने बे खामफ्लाया जाबाय जोंनि मबाइल दोनगोन नै जों बेसे खस्थ' खालामो गाइसमोन होनलायनोसै आरो खामफ्लाय लालायलायनानै भिडिअ बानायनो जों बर' आइजो माहारि होनलायनोसै आरो मेरा ये मतलब एकदम माने दाउखा गारांखा आङो गोदैसिम ओइ बैसागु मेथाइ मोनसे खनना देखायनो दं नोंथांमोननो ओइ जोंना बैसागु मेथाइ मा दंमोनलाय ओइ जाव बिफां मामोनलाय आमिना खौवौ दाउआ गाबजेनलायबाय बोथोर थांसै मानसि आंलाय दिनै दं गाबोन दं ना दंसै आंलाय नायनो फैसै मानसि आंलाय गोदो आं मा मेथाइखौ मोसायोमोन दै बैसागु खुंग्रि आं रंजासुलि बर' सिख्ला पारानि मुंदांखा महर गोजा बयबो बुङो आंखौ अनजालि बिबार गावदां गुफुरै गावदां बिखा फान्दां बयबो बुङो आंखौ अनजालि बिबार गावदां गुफुरै गावदां बिखा फान्दां बेखौ मोसानानै फार्स्ट प्राइज मोनो ओमफ्राय बैसागु रानियाव बारि खनानिलाय मैथा मैथा गोरलै माबायदिमोनथाय मान्दार बिफांनिलाय फाथै गोरलै आंहा बैसोआसो थांसै आदा लांनोबा माबार लांफै बे मेथाइखौ मोसानानै आं बैसागु रानियाव फार्स्ट मोन्दोंमोन आरो ओमफ्राय बैसागु जरा मोसानायावबो मोन्दोंमोन मा मेथाइमोनथाय बावबाय ओमफ्राय नै मानामुनि मानामुनि जेराव मेराव मानामुनि नै बिसोर सानैयानो नोंथांमोना आंनि बेसुरा आवाजखौ खोनानानै बेसुरला ना बेसुरा बिदि होननांसिगोन बे आवाजखौ खोनानानै बोरै मोनखो मेंबायलै बेफोरखौ मोसानानैनो आं मोन्दोंमोन आरो गोदो खुंग्रियाव रानियाव ओमफ्राय आं दा मोसाला आं देरबाय नालाय दां नायग्रासो जाबाय बोरै जादों मोसानाया होनलायनाय बायदि ओइनै मोनबाय बरिया लकेसनखौ इयाव नै आसोला एकदम फट' लायोनो नै ओमफ्राय जों सानैया खेबग्रा आरो दा
आसोला सुन्दरिनो गावखौनो होनगासिनो सोर होनदो आं होनाखैना होनदोंमोन गाइस गावना फिगारा मोजांनो मोजांखा नालाय वाव लायदों नै आसोला होथारगासिनो नायलाय नै रायजोफोर जोंना खामानिफोरा जोबजोब्बाय फट' लानाय भिडिअ लानायफोरा ओमफ्राय जों मेंबाय आरोना ओमफ्राय नै सासे ओरैजाय सासे जोङो दा दसे जनोसै जनानै बै माबा माबि लाबोदोंमोन ना बेखौ जानोसै जोङो ओमफ्राय नोंथांमोना जोंखौ रिल्सआव खोन्थाहरदो माबोरै जों मोसाखो ओमफ्राय फट'आवबो कमेन्ट हर आरोना ओमफ्राय मा होनबावनो बैसागुआबो खाथि सफैबाय बैसागुनि दा जोंना गामिनिबो खामानि दं एसे माबा माबि आङो दा खोन्थाथ'ला जोंना बिराद माबा माबि जानानै दं आरोना बे खामानिफोरखौ मावनांगौ दङ ओमफ्राय बेखौ जों गाबोन मावनोसै खिन्थु ब्लग लाया आरोना ओमफ्राय दा मा होनबावनो जेबो होननो गैला आंना नों मानसि होनब्रा ओइ आं फरायनो हासिगोन होनना खोन्थागासिनोबो आं फरायनो हासिगोन होनना गासिबो ओमफ्राय साख्रि गैया होनलायनोसै आरो मा होनबावनो रायजोफोर मा होनो उन्दैनिफ्राय मोजाङैनो बारबोबाय खिन्थु आं दा माने साख्रि नागिरनो थाखाय फरायनो आं गोसो गैथारला एसेबो गोसो जाला आं मा होनबावनो बिराद दुखु जायो आं साख्रिखौलाय नांगौमोन आरोना खिन्थु आं फरायनो गोसो गैया आं बिदि बे मिथिं माथां थांनो मानो मानसिफोरजों रायज्लायहैनो मानोसो आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय दा आं मा होनबावनो साख्रिखौ नांगौबाबो माने आं फरायनोनो गोसो गैला आं बिराद दुखु दुखु जाथ'लां नोंथांमोनजोंनो रायज्लायबाय थानोसै आं बिदिनो लागोन नोङो जों सानैया रायज्लायनोसो नांगौ ओइ आं खिथाया नों फै मानो ओरैनो फैनो इखौ साइज नुयो आंखौ खिथा बिदि रायज्लायगोनसो नालाय नोंखौबो साइज नुयो इखौ आगदा मोखांखौ बिराद लेथ्रा नुयो आं गावखौनो इखि थांलाय इबो थांलाय नोंना खानाया खोबनो हागोन नै इयाव जोङो रिल्स बानायनो नागिरदों ओमफ्राय एसे पात्तायानो गैया आं जे बे मोखांथिं एसे मोजां नुयो दै बे मोखांथिं माबा दाम पापा बेखौनोथ' माने इथिं रावबो थानो नागिरा सब इथिंजाय थानो नागिरो गाइस नोंसोरना बे प्रब्लेमा जागोन ना जाया जोंना माने बे मोखांथिंल' असाइसबाबो बेथिं माने एसे 1% मोजां जायो आरो बिथिंथ' बुंजाखाया इथिं फट'खौनो आंथ' होखाया जेरावबो आंनि इथिं फट' गैया दा जों रायलायनांगौनि अबस्था नालाय ओइ आं ब्लग लागासिनो ब्लगसो लादो जों सानैया जि मिनिगासिनो रिल्स बानायनोसै इदि लाया दै आङो एबार रिल्सखौ ओरैसो लानोसै मोजां मोजां रिल्स बानायबाय बेबो ओमफ्राय बेखौ बारा साइज नुदियानो आरो बियो होनदों खिन्थु जोंखौ बिराद मोजां नुदों बे बारा गोजोन दिया साइजखा नालाय माथो दहाय कनफिडेन्स फैदोंमोन मायाव कनफिडेन्स फिगार मोजां होननानै ओरैनोसो होनफ्लादों दा नोंखौसो आंखौ लासि खालामथारसिगोनहाय मा रायलायबावनो आं बिराद रायलायनो लुबैदों रायजोफोर नोंसोर आंनो कुइसन खालामहर माबा माबि ओमफ्राय आङो एन्सार हरगोन ना Q&A भिडिअ खालामनो लुबैदों आङो दा ओमफ्राय नै जोंनि खनसे जोंखौ नायफिनदो जोबथियाव जों दा न'आव थांसै दे नै गाइसमोन जोंना मेथाइआ लगायबाय आरो मिमि मोनसेयालाय होबाय नोङो मस्ला गैखाया पेकेटाव मोजां नङा बारा मस्ला गैया Pamw नै जोंना लगायदो दे नै जोंना जाबाय Pamw ओइ नै बेयाव जानोसै जों ओइ लकेसन नै मोजांनो मेंबाय नालाय बरियानो माना मुनि मोजां नुसोबाय नै ओमफ्राय लानो नागिरबाय जों माना मुनि खानाय जानाया माना मुनि नागिरा नै धुम जुबा नोंसोरो बेलखायलांखागोन दहाय बुरजा नुनाया बखारखो ओइ नै साना
ओइ नै जोंनि फामुआ ओइ नै नोंसा न' मोनासेयावनो मोन्दोंमोन ना अबे ससेयाव मोन्दोंमोनथाय ओइ आवसोमोन खोमा दहाय बुरजा नुनाया अबाहाय नै आंनिया नोंहा इ लामाजों फैखानायाव नोंथांमोनखौ गासैखौबो गोजोननाय बावहरबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो जोबथियाव मा होनबावनो जोबोर गोजोननाय जाबाय गासैनिसिमबो आरो आंनि चेनेलखौ हायोबा लाइक फल' शेयार साबस्क्राइब खालामना दोन ओमफ्राय एकेदिन आं ब्लग लाबोनो सानदों आरो ना नोंथांमोनाबो आंखौ एसे सापर्ट खालामदो आरो ना ओमफ्राय मा होनबावनो आं भिडिअआव जानला मोनला मेथाइ खनलाबायदों नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा दे थ' दा दोनथ'नोसै आं बाय बाय